मैथाजों नाथुरखौ जोंनो मैथाखौ सायना लाखांबाय ओमफ्राय नैथ' मेवा दहाय खोन्थाखांबाय मेवाजों दाउ संसै नै अमानि आदार होदोंमोन नैयाव दाउ बेदर बेखौ मेवाजों संसै नाथुर मैथायाव होनोसै बेखौ नाथुरबो दं दुसुमायना नै फिसा फिसा खांख्राइ मासे खांख्राइनि माबाखौ मानो गाराखै नैखौ सासे खांख्राइनि माबाखौ गाराखै ओमफ्राय बिदैसो नै खांख्राइनि बिदैयानो दिनैसो नुफेरबायहां खांख्राइनि बिदैया माबायदि होनबाय नै नाथुरखौ एवनानै लाबोबाय नै मैथा मादों मैथाया रबबाथाय नाथुरखौ होनोसै Rau rồi nhiều rồi ạ bắt đi hiện xin xe để lại bao xe đâu thì sẽ bay dọc nhẹ Kaya dugai subay cair lau lai. Lai lau lai lai. Sam dugai subay. Engko आं भिडिअ खालामदोंथ' नों भिडिअ इदि ओंखारसै गाबनाय बायदिसो नुबाय नै ओंखारगार सोर गोलोमजोबबाय नै गथ'आ एबार अनखौ होनोसै दै एसे नांगौ लायनोसै एसे बाय गोलैबायसो देहायाव नायलाय नोङो नों खेबग्रा जाम्बा
दिनै सासे गारबा जों मा गेलेयो आयै आंनाव नांगौ नैयाव अन होनोसै नैबा बेदरबो होबाय अनबो होबाय नै एसे खम जाबाय मस्ला होनोसै नै एसे फेन जायो गरमथार मा गेलेयो नै गथ' सासेया नै थिंजाय अमा एवदों नै अमा बिथै बिखा मोननाय नै नै ओंख्रियाव अनला मेवा दाउ बेयो ओमफ्राय बेयाव अमा बिखा बिथै खावसे जाखांबाय आं माखासे ओमफ्राय नैयो मैथाजों नाथुर ओमफ्राय ना फ्राय दंबावो ना फ्रायखौ लायासै आं नै आइनो मासे होबाय ओमफ्राय जोंहा ini मैथा पाना tuh ओमफ्राय नै इयाव ना फ्राय दं ओमफ्राय नाथुरबो दं नै बेखौ जाथ'ला ओंख्रिया बुरजाद्राय जाबाय सानोब्रा मेवाया राखां जाबाय जाबाय दं संख्रि खम जादों एसे गुरै मोनजादों ओमफ्राय खामनाय मोनजादों न' मेवाखौ गैया गैया दोनाबालाय माथो जाखो फानबानो जानायालाय न'आव फानबाय मा खालामनो गथ' माखाया साइकेलखौ मा खालामखो गेलेनानै उन्दुहैजोब्बाय गथ' माखाया बेलथाय बेलसि दोनजोब्बाय सान्दुङाबो जि गोसा जोंनि फानलु बिफाङा बिबार बारनाया बे फिथाइ थादोंमोन दाखालिनि अखाजों जामब्रिबाय